नै बिबारा जोबोद मोजां औ बिबाराव सिखिरि बायोब्लासो आरो समायनासिन नुबावगौमोन नै स्मल गार्डेन स्मल बरिया भिउ फैदों आरोना नैबे दालिम बिफां नैबे फुल नोंथांमोननो दा खिथागासिनो दं आङो नै नोंथांमोना आपेल बिफां नुवाखै होनदों जोंनि आसाम स्टेटआव आपेल जाया होनबाय थादों नोंथांमोना नै बे आपेल बिफां आरोना नै मोजाङै नायनानै ला आपेलसो बियो नै जा गोजौ जौदों ओमफ्राय नै ओमफ्राय गोजौ जौखानाय दा बेलाय ओमफ्राय फिथाइसो थायनो रोङाखै दा है होगारोलै आंना नै नङा होननाया दा नै बिबाराव सिखिरि बायोब्लासो मोजां नुखायो दा नै नुबाय ओइ बिरथिंगासिनो दङ बिरगासिनो दं नै मोजां नुयो आइदै खान्थाल बिफां गाखोयैया जोबोद गोबाव जाखानाय दा आङो मथथे बिफां गाखोयैया बिराद गोबाव जाबाय आं लोगोफोर मोदोम गिलिर जानायखायनो बासैबो दाना बिफां गाखोनो हालाय लांला माथो नायनो र' दान्दाजों हाननि नै लोगोफोर खान्थाल जानो नागिरदों ओमफ्राय दा नै गनबो सैना लाबाय ओमफ्राय दा आथाखौ खुमारनो थाखाय नैखौबो एसे बिलाइखौ लाबाय मा बिलाइ होनगोन मा बिफां होनगोन आदुमब्रा ना जिखुनु जियानो हक दा आं बेखौ दोनानै लानोसै आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो रोङाखैबा बिदि गन दोनानै ला मानो होनबा बिदि थेन्थायाव हमनानै दानोबा माने आथाया नाङो आरोना बेखायनो आं साबसिनै बेबायदि गन जंफार सैनानै आराम दोनसै आरोना दा दोबाय आराम स्लिप दानबाय थादो आरोना बरिया जाबाय रोंगोन ना खान्थाल जाब्ला आथा नाङो दे खिन्थु बेखौलाय मिथिया थाम्फै अरजागोन नोंसोरबो जागोन ना जागोन दा गोलोमफ्रुजोब्बाय आं लोगोफोर खान्थाल हाननायाव गरम बोथोरा जोबोदनो दाननो रोङालै आं लोगोफोर खालि जानायावल' मास्टार फोरोंहरनायसाय आंखौबो लोगोफोर माबायदि दाननांगौ सिखायाबो नै बिखुं गैबावासो आमाया खान्थाल दानदों आमाया खान्थाल दानदों खान्थाल जागोन दा खान्थाल जागोन दा आखाइ थिखो दिसा जागोन ना जाया थिखो जानोबा आखाइ थिखो आं होन आखाइ थिखोनो थिखोनो खेबहर खेबखादों एसे अन्थाव बाथाव न आखाइ थिखोदों थानो मोनि गाबलायदों दहाय दा लागोन दे जागोन र'
साखिनाय थारजां नै गोथाव संसार जानायाबो हास्लाबा गोथाव Lai marah sih sih. Làm hai bầm rồi cứ không thật làm gì. Gặp không được phải Udah. Không này không bộ. Khươn ada. Hai bữa kia này nó chỉ dậy đến chưa? Mình hả bạn? À. Angksu genak ati fake nawale. Nengku hogar ba. Angku semua genak ati fake gila. Bisa. Jalan mau jemdang. Này bia. Screen nào nunjan kita deh, screen nào. Bisnanga ang saksiyaw lan nagerna gena. थाखानाय ब्रजु खालाबाय आरो गोजाननिबाथ' ट्रेन दाबायानो थालाङो मिन्थिखा जोंथ' ट्रेन दाबा थालाङिनिसो लायगोन ना मा होनोलै ओं दा खोनादों जोंथ' ट्रेन दाबा थालाङिनिसो लायगोन नोंनाथ' ट्रेन दाबायानो थालांगोन राङाफाराफ्रावनो थालांगोन नामालै जाखांबायलै लोगोफोर थावबाबो थावाबाबो दाननानै जाबाय न' सिनायथि ओरै फै लाजिबायसो फै ओरै फै फै खान्थाल जाखांना आरो मेथाइ जाबावदों बाबाया नुगोनलै बाबाया नायथों न' दे हेल' गाइस नुलाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामहर दे बुंलायलै बिथिं नाहरदों बिथिंबो हिर' दं सासे ओइथिंबो हिर' दं सासे ओरै फै माखौ लाजिदों नोङो मा मेथाइ बेलाय मिमि फान्थाव दखाननिफ्राय लायदों दा फान्थाव दखान दे साबस्क्राइब खालामहर दे लाइक खालामहर दे आब' गेमस्रिनि बुं दे हे गाइस लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ'आव बरायहरनाय थालायबाय दे बुं
दे खरसे थ्रोब गावा लाजियोलै नङैनिहाय गासिनो जों माबा जानो नागिरदों नों आब' गेमस्रिनि खोनायो माया नायदो अब्ला लोगोफोर दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट टाइमाव नोंथांमोनखौ लोगो हमफिनगोन थाबैनो बाय बाय जुमब्रा जाना